लोगोफोर आं दा दंफैयो माने आबसु कनफारेन्सआव जोंनि कार्बि आंलं बेयाव जादों लांहिनाव आरो बे जोंनि आबसु कनफारेन्स 54 जिथु आबसु कनफारेन्स दिन जोबथिगोन नोंथांमोननि एसे देखायबाय बेहायनो जों फैदों आरो ओरैनोथ' मा नाहर बेक साइडआव गेजाय फिलफिला बोरायहैनाय स' भिडिअखौ नोंथांमोना नायलांदो आं भिडिअ फारि फारि नोंथांमोना लाना फैसै नोंथांमोना नायलांदो। hari ini